हाय हेल' लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दायो आं दङ रुमनि एसे बायहेरायावनो दङ आरोना। आं नोंसोरनो देखायगोन मा दावराय। नोंथांमोना नायलांबाय था आरोना भिडिअखौ आंनि बैनि एसे सिगाङाव दङ, नोंथांमोना नुदों दा। आं दा बेसोरखौ नायगोन आरोना, नोंथांमोना नायलांबाय थादो। भिडिअखौ जोबजासिम नाय, नोंथांमोना स्किप खालामालासेनो आं नोंथांमोननो देखायलांगोन आरोना। दाउ मैना बेसेदि समायना दाउराय आरोना। नै नायदो, नै नुदों दा लोगोफोर बेसे समायना दाउराय। फुरा फेमिलियानो दंखायो आरोना, बिसोरो बेहा 6-7थासो आरोना। नायदो बेसे मोजां समायना समायना दाउराय दाउ मैना। माने नैबे जादआ एसे गिदिर जाद आरोना। मोननै मोनथामसो जाद दङ आरोना। मोनसे फिसा जादनिबो दङ, हाइ गिदिर जाद मोननै जादआबो दङ आरोना। बेहाय गिदिर जाद, नैबे मोनसेया नैसोर मानैयाहाय एसे फिसा आरोना। नैसोर जादआ एसे गिदिर खालामो आरोना, गिदिर दायो बियो फिसासो, एसे बारा गिदिर जायाखै नालाय, देराखै, फिसा आरोना। ओंखायनो दा गोदोर बिमा जायोब्ला बे जिथु गां खालामदोंनानै बिनि रागा जोंनानै लोगोखौ माबा खालामदों। नै गां गोलाव ओंखारगोन आरोना, बेफोरो उनथिंगालि जाय गोलाव ओंखारनाया जोलानिफ्राय ओंखारो आरोना। गोबां बुरजा दङ बेयाव लोगोफोर, गोबां बुरजा दङ, नायस' हायो। दानियाव खमसे खम मासे मानै माथाम माब्रै माबा 6-7था दं आरोना। बेयाव गासै 7था दङ। 7थानि बिथोराव आरो 10थासो दंबावो आरोना। गुबुन साइडथिं गालि थांदो बिसोरो आलदा ना। नैबे एरिया खिनियावनो गिदिंबाय थायो आरोना बिसोर। बेसे समायना, बेसे साइस नांदों ना। खाथियाव नाय लोगोफोर, खाथियाव नोंथांमोननो देखायनो आङो। बेलासिनि समावहाय बिसोरो माबायो आरोना, बेरायनो फैयो नालाय। ओंखायनो नैबिथिंगालि फिसा माने एम्फौ बरिया मोनो आरोना। नैथिंगालि एसे नैबे गांसोआ गोथां बरिया ना। नियाव सानफ्रोमबो दै ओंखारोना, दै गबाय थायो नालाय बेहाय। ओंखायनो गांसोफ्रा बरिया रोजोबना दं आरोना बेयाव। ओमफ्राय बिनियाव फिसा एम्फौफोरा बिराद फायो आरोना। बेखौनो सानफ्रोमबो बेलासि समाव बेयाव फैयोनो आरोना। आं मिथियाखैमोन, दिनैसो आं नुदों आरोना बेहाय फैयो होननानै। दिनै 6-7थासोल' फैदों, आरो दंबावो 10-12थासो दंबावोनो गुबुन साइडथिं गालिजाय। गासिबो फैबा आरो मोजांसिनसो नुबावगोन आरोना लोगोफोर। ओरैबायदि समायना नुदों दा लोगोफोर, वाव। दाउराय दाउ मैना बेसे समायना लोगोफोर। नै बेनो दाबो ओइ उनथिंजाय थांबाय, नुवाखै बैथिंगालि आरो बै सिङाव दङ, बै सिङावबो दङ। होमब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय, आरो बेबायदिनो नोंथांमोनखौ लोगो मोनबाय थागोन, आरो नोंथांमोननि सापर्टखौ आं अरायसम बिब्दियैनो मोनबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना। स' थेंक इउ स' माच, थेंक इउ फर वाचिं।